Kenapa? Sekarang sih gue sana ini sekarang gitu aja. Luxnya ketua kira. Kita belum benar sih. Hi guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ नैबे जुलि नार्जारि YouTube channel बयखौबो बरायबाय। आयु स्राय बरायबाय। जों नै दायो हाबा जानो थांनो नागिरदों आरो आब' सानै दं, बेनिफ्राय लोगो दं सासे। सालाखाथियाव हाबा जाहैनो नागिरदों जोङो। मा जादों? सोरबा गारिजों गोलैदों, बाइकजों। दायो जों थांगासिनो दं दा, माने थिथागुरि बारबाय आरो सालाखाथि मा जायगामोनथाय मामोनलाय आब'? सालाखाथि बर' खुरसा खाथियाव बेयाव माथो सथ' खुरसा खाथियाव जों हाबा जानो थांनो नागिरदों दायो। बिबारिया गारि गाखोनो हायानो, बे खर' सागासिनो दं। खुनुरुखुमसो फैयामोन बे, ओमफ्राय जों जर जबरदस्ति लाबोजाबाय। बिदिबा थांबाय थानोसै लोगोफोर, नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। माने भिडिअखौबो आं माने थाब होनो हायाना, जोंहा टाइमाबो मोना। नों मोसायाखै लिजा? लिजा नों हाबायाव मोसादों ना मोसायाखै? हाबायाव मोसादों? नै जोङो दायो हाबायाव सफैबाय, जिरायगासिनो जोङो। ओमफ्राय लिजायाबो हनै माने बिमानैजों बामजायाखै, माने खाथियाव थानानै फन नायगासिनो आरो। ओमफ्राय आब' दं, ओमफ्राय बिबारि, बे आब'नि गारिजोंनो फैदों जोङो, ज' फैबाय आरो। ओमफ्राय साहा लोंखांबाय, दै लोंखांबाय, ओमफ्राय दायो जिरायगासिनो। ओमफ्राय साइडआव बै हाबायाव खामानि मावग्राफोरा माने दिनै लास्ट नालाय, ओमफ्राय ओंखाम जानानै बिसोर मोसादों आरो गान दामदों। ओमफ्राय बेखौनो माने साइडआवहाय गान दामबाय थानायखाय आङो भइस रेकर्डिं होबाय आरो, माने कपिराइट फैगोन नालाय, बेनिखायनो भइस रेकर्डिं होनाय जाबाय आरो आङो। दायो जों नै माने हाबा जाखांनानै ओमफ्राय जोङो बासुगावआव फैबाय आरो। बासुगाव मोनबाय दायो, नैबे बासुगावनि मा होनांगौ फ्लाइअभार। सिगां फैखांबायमोन, ओमफ्राय बेयो हायाखैमोन आरो, फ्लाइअभारा बानायगासिनोसोमोन। ओमफ्राय दिनैजोंसो खेबनै जाबाय आं माने बासुगाव फैनाय आरो। ओमफ्राय जोङो अभारब्रिजजों फैबाय, सालाखाथिनिफ्राय ओरै हाबा जाबाय फैबाय, ओमफ्राय अभारब्रिजजों फैनानै जों डाइरेक्ट माने दा बङाइगाव थांगोन आरो। ओमफ्राय जों माने बङाइगावआव थांसै, थाङैयाबो गोबाव जाबाय बिदि होननानै फैबाय आरो। बासुगाव बाजारानो बे सिंजों दं गाहायाव, ओमफ्राय बेखौ आं माने बाजाराव हाबासिनो जों ओंखायनो भिडिअ लायासै, डाइरेक्ट फ्लाइअभारखौल' खेबबाय आरो आङो। बङाइगाव सफैबाय जों लोगोफोरनो, सालाखाथियाव हाबा जाबाय, ओमफ्राय बासुगावजों फैनानै दायो बङाइगाव। ओमफ्राय आब' नै गावनि सासे लोगोखौ नेदों, रेस्टुरेन्टाव थांनो नागिरदों नालाय नेगासिनो। बङाइगाव गारि सिङाव दं, माने ओंखारासै जोङो, ओंखारला। गय जानोसै, हाबायाव गय लाबोफादां। आङो गोदान बायना हरसै। नाङा, बायना हरनाङा, दाहाय फुगोन नांगौबा। मा जिनिस? दरजाया बारगोनो, दा फुगोन नांगौबा। हाबायाव थांबाय, ओंखाम जाबाय, फैबाय दा बङाइगाव फैबाय दा। रेस्टुरेन्टाव माबा जाना थांसै। गारि गाखोनाया खर' सालायलायबाय जानो, खर' सायो, गाखोनो हाया गारिखौनो। बानायगासिनो बोरैबा नुजोबना लायदों। माबा जानोसै, बोलो इसको क्लोज करने का है। अर्डार होना नङा, मा जायो आब'?
Ani bani pas ni. Beijing. Sedih sedih. Chicken kado or chicken rawa or what are you Order होबाय जोङो दा नेथ'नांसिगोन दसे ओंखाम जानानै फैखाबाय अमाजों दालि कफि ना बेयाव जाबावनोसै दसे रिल्स बानायनो नागिरदों मबाइलानो मोजां जोंना जाग्राया लाबोबाय नै बेखौ मा होनोमोनलाय आब' चिकेन टिक्कायानो बेनोथ' चिकेन टिक्का प्लेट मोनो बेनिफ्राय नैबे मटन फ्राइड राइस ना हा मटन मामोनलाय आब' फ्राइड राइस बियो चिकेन बिरियानिसो जों माने मटनसो बिदोंमोन नैबे सस आब'आ कफि लोंदों ब्लेक कफि लोंदोंमोन बे लोंखांबाय जों दायो जानोसै लोगोफोरनै अमाजों ओंखाम जानानै फैनायानो बावाखै जों आरो जाबावनोसै दा ब्रा फिसखा मोनसे दं बेयाव मोननै मोनब्रै सयथा बेयाव सयथा 12टा गेसजोब्बाय जानो हाला आरो जाबावनोसै होनबाबो दा माने जानानै थांखाजोबसै आरो दाहाय ओंखाम जायला जों उन्दुहैसिगोन हो सिखारलांसैबो जानायखौ सिखारलांसै खिन्थु खिनो ओंखारथ'वाखै आरो जाबानो खिनो ओंखारो ओमफ्राय खिनो ओंखारथ'वाखै नै बिबारे जाला उन्दुनो ओंखारजोब्बाय नै बियो खिन्थु जाबावगोन बेबो खम नङा जानायावबा बे फट' मडेल बायदि खेबगासिनो नै आबा आब'मोनखौ नेदों बिसोरो बैयाव जिरायदों होननानै फैगासिनो बिसोरो ज' जानोसै आरो साइडआनो मोजां नङा आरो मबाइलाव मोजां नङा बोरैबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अननानै ओमफ्राय माने भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम आरो शेयार आरो साबसक्राइब खालामना हो ओमफ्राय माने आं हाबानि भिडिअखौ बानायजोबनो मोनासै ओंखाम जानायाव डिस्टार्ब जाबाय ओमफ्राय आलासिफोरबो दंमोन नालाय उसुबिदा मोननानै जेबो माने भिडिअखौ लानाय जायासै आरो हौवाफोर हिन्जाव गोदानखौबो फट' खेबनानै लाबोनाय जायासै आङो बिराद मानसिमोन माने फैनायाव एसे गुलबो जाबायना हाबायाबो दिनै जोब्बायमोन नालाय मैयानोमोन हाबाया खिन्थु जों माने मैया थाङाखै दिनै थांबाय आरो मैया आलासिफोर गोनांखाय एसे उसुबिदा जागोन माने एसे उसुबिदा मोनगोन होननानै आरो जोंहाबो सोलाबा नालाय ओंखायनो जों दिनै फैबाय आरो ओमफ्राय ओंखाम जाबाय माबाय फैबाय दा डाइरेक्ट जों बङाइगाव फैबाय ओमफ्राय रेस्टुरेन्टआव फैबाय जोङो डाइरेक्ट फैबायलाय माबा मोनथिबा रेस्टुरेन्टनि नामखौबो खोन्थादों बानजायनि भिडिअ नायदों नायो रे बानजाय मोसानाय नायदों आब' माबाया सरि बिबारिया मोजां मोजां मोसानो रोंथारो बिसोरो नै स्काइ लन्सआव फैदों जों लोगोफोर रेस्टुरेन्टआव सिगां फैखांबाय ओमफ्राय आं सिगां ब्लग बानायाखैमोन दिनैसो बानायदों आरो बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर गुड नाइट बयखौबो बाय बाय